खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव फिन खनसेबाव बरायनाय बावहरनाय थाबाय। आं दिनै दाउला खासि संनो नागिरदों, दाउला खासिजों मुलाजों। थोदो बिदिबा नायलांदो। दाउला खासि जानोसै नै लोगोफोर, दाउला खासि 7 बोसोरनि दाउला खासि, एसे मेजेमखा। कुकारसो जाहांखा। जि गोरा जाखागोन। संख्रि होबाय, पासफुरन होनोसै एसे। हाइजें होनोसै, सामब्राम गुफुर हाइजें होबाय। एसे दोनबावनानै दै होनानै गाबहोनोसै। 20 बारसो गाबहोखानांगोनदां, इसे गोबावनि दाउ। दै होबाय आं, दा गाबहोनोसै। मुलाबो होनोसै। दाउआथ' गाबखांखाबाय नालाय, दाना मुला होनोसै। दाउला खासिजों मुलाजों। मुलाखौ एसे फोमोननानै लाखानोसै, ओमफ्राय दाउखौ होसननोसै। जि थाव ओंखारखाबाय। नै दाना मुलाया रुइबाय आंना, मुला रुइनायाव होसननोसै दाना। गरम मस्ला होनोसै, देनायसो दङ। देनाया रासिन मोदोमो। कालारखौ मबाइलाव थुनानै नायो, खिन्थु नांबाय हालदैया। गोथाव जासिगोनहाय। बे आथिङा जि नुजाथारबायहाय थंखौ। दा बायदियावथ' दुन्दियाया बेगर जाजोब्बाय ना, राबाय। बिलाइआ खम जाबाय, ओंखायनो दुन्दिया बेगरखौनो देना होनोसै। दुन्दिया बेगरखौ होनोसै दाना। बिलाइनिफ्राय बेगरासो रासिन मोदोमो। मुलाजों दाउला खासिजों सोर सोर जाफेरखो लोगोफोर कमेन्टआव खिथाबानो जाबाय। बारा आंना मस्ला मस्लिबो होनाय जाया, खालि पासफुरन ओमफ्राय गरम मस्ला बेफोरखौल' होनाय जायो आरो। जि गोथाव जागासिगोनहाय। बिदिबा दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबबाय। बाय बाय।